गारजिदा मोनसे रायजोफोर आं मेंबाय लास्ट खनसे ना गैयामोनखौ दे लेट्स गो गैयामोन गोसो सिङाव समायना नोंखौ लोगो मोननायनि सिगां गैयामोन गोसो सिङाव गोदै देंखो नोंखौ लोगो मोननायनि सिगां बिलिरबोयो बुरखायबोयो नों आंनि बे जिउखौ एदावफैयो रायदावफैयो Let's go everybody समा जालां सान हाबनायाव सांग्रेमा जोंनायजों गोसोआव गोसोखाङो ना दिनैबो दाबो सिमांनि सावगारि नोंनि Thank you. Bathwofuri, kasih Bathwofuri. जोंना समाबो बारग'लांबाय नालाय समा बारग'लांबाय उन्दुनायनि सम जाबाय नङा होमबा हो सनाफोर बाथौफुरिनि सनाफोर बाथौ मेलानि सनाफोर बिराद गोजोननाय थाबाय नोंसोर फैनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय जोंखौ लेंहरनायनि थाखाय गासिबो दिनैनि थाखाय बेनो लास्ट जाबाय दोंसे दामबावगोन होनबा लास्ट दे रायजोफोर लास्ट नाथाय एबाराव बयबो लासै लासै मोसानायनि थाखायसो लासै मोसानायनि थाखाय हाइनारिखौ खनफानो हागोन ना दे हाइनारिखौनो खनसै हाइनारिया बबे गामिनि मोनथियोना हाइनारिया बाथौफुरिनि Let's go Hainari guys बयबो खनफानांगोन बयबो ज' खनफानांगोन बयबो ज' खनफानांगोन बयबो ज' खनफानांगोन बे लाइटखौ Let's go माबोरै दं हाइनारि आंखौ गोसोखांदों दा नोंनि दायसो नामा बे
नोंसोरजों गोजोननाय थाबाय रायजोफोर गोजोननाय थाबाय मामाय बाथौफुरिजों दोंसे फट' लानोसै नामा मोनसे दे बयबो फ्लेश लाइट अन खालामलाय मोनसे सेलफि लानि रायजोफोर बेखौ अफ खालाम लास्ट सेलफि लानानै ओंखारदिनि गासिबो फ्लेश लाइट अन खालामजोब बे लाइट अफ खालाम प्लिज औ नोंसोरजों ज' फट' मोनसे लानोसै जोङो गासिखौ नुजोबनांगौ दे गासिबो आखाइ थिखां गासिबो आखाइ थिखां आं नुहुरगासिनो उनथिंजाय जुपिटारना उनजों मेगन दं थेंक इउ एभरिवन बिराद गोजोननाय थाबाय नेक्स्ट इयार लेंहरबा फैबावगोन जोङो जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि